आयै आंहा नोंनि सिगाङाव फंसे खोथा सोंनो गोनां दङमोन। औ फिसा माथो बाथ्रा जालायखो? आयै मालायफोरनि न'खरा मालाय बिमा बिफा गथ' गथायजों अनज्लायनानै संसार जायो, नाथाय आयै जोंनि आफाया मा जानानै बे बुहुमनिफ्राय गोमोरलाङामोन? आं दिनै आफा थानायमोनब्ला सम जायो बुब्लियावनो बेफोरबायदि एसेबां खस्थ' खालामनांनाय नङामोन। थोद फिसा, मानसिनि थैना थांनायालाय इसोरनि आखायावसो, जों बेफोरखौ रावबो हमथानो हाया, इसोरनि माया गेलेहोनायसो। थेवबो आयै आफा थैनायनि माबा मोनसेथ' जाहोन थागोन। दे फिसा, नों जालांनाय खोथाफोरखौ गोसोआव दुखु दा खालामसै, नों बेफोरखौ साननानै माथो होनबावनो दुखुसो मोनगोन। नै आदा सोमखोर, आंहा नोंजों रायलायनो थाखाय फंसे खोथा दङमोन। औ बिबारि, माथो बाथ्रा जालायखो आंजोंलाय? सोमखोर, आंनि गोसोआ मानोबा नोंखौ नुयोब्ला गाबहां मिनिहां लाजिहां रायज्लायहां। जेब्लानिफ्राय नोंखौ नुदोंमोन अब्लानिफ्रायनो नोंखौ मानोबा आंनि आंगो बायदि मोनबाय थादों। आं मानो बिदि जादोंथाय सोमखोर? आं नोंनो बेनि सोंनायनि फिननायखौ दिनै बुङा, मानोना मानसिया सोलायनो गोबां सम नांगौ। जानो हागौ आं मा बुंनो नागिरदों नों बेखौ मिथिखाबाय। होनब्ला नों आं बुंनायखौ दुखु मोनबाय, गाज्रि मोनबाय? थोद बिबारि, आंलाय नोंखौ मानो गाज्रि मोननांगौ जाखो? आरो नोंलाय आंखौ माथो गाज्रि मोननायनि बाथ्रा बुंखो? होनब्ला आंनि बे सोंनायनि फिननायखौ मानो फिनासै नोङो? बिबारि, समखौ नेथ', समा रावनिबो गाज्रि खालामा। जेब्ला सम फैगोन अब्ला आं नोंनो बेनि सोंनायनि फिननायखौ हारसिङैनो बुंगोन। बिखाया गावो, खुगाया गेवा, बुंनो साननाय खोथाखौ बुंनोनो हाया। दे होनबालाय सोमखोर, आं नोंनि बे सोंनायनि फिननायखौ मिथिनो थाखाय जोबोर हांखुर जानानै नेनानै थाबाय, आरो आं मिजिंथियो नों बे फिननायखौ थाबैनो होगोन। थारैनो बिबारिया आंखौ गोसो गोरबोजों जोबोद सिरि सिरि मोजां मोनखोमानानै दङ। बेस्राया फोरमायनानै लानोबो हायाखै आंनि सिगाङाव।